सोरा बिटिआरनि दफा बायदि कमिसनखौ दानो होबाय आसाम नाथाय दिनैनि समावबो बिटिसिनि रायजोफोरा थारमाने बे कमिसननि गेजेरजों दानख'जानो थाखाय गिदों आरो बिटिसिनि बाहेरनि मानसिफोराबो दासिमबो गोनो गोथोआव दं दा बे बिथिङाव बेयाव गोनो गोथो जानांगौ आरो गिनांगौ होननाय जेबो गैया मानोना कमिटिनि टार्म्स अफ रेफारेन्सआनो क्लियारखा कि जायफोर गामिया सिमानि बाहेराव दङ ट्राइबेल गामि बे हाबगोन जायफोर गामिया सिमानि सिङाव दङ बाहेरजों नांजाबना दङ गुबुन हारिनि गामि बा असमिया गामि बा बिभिन्न गामि बे दाननो हागोन बे खोथाया रोखा आरो बाहेरनियाथ' गिनांगौ जेबोआनो गैया बर' कसारि काउन्सिला जालांबाय दा नंखायनो बेफोरो नाङै खोथाखौ बारा टेनसन लानो लाब गैया जिनिसा सावरायखानानैसो बे जानाय ओंखायनो खुनु रावबो गिनाङा गासैबो थिगानो जागोन सिभिल ससाइटि मुंनि मोनसे आफादा मैया सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांमोना आसामनि सिएम बिथांखौ लोगो मोननानै मोनद' माखासे जुक्तिखौ लाना बिथांमोना मेम'रेन्डाम होदों बे बिथाङा आं बिसोरखौ धन्यबाद जासियो बिथांमोना गावनि खामानिखौ मावलांबाय थाथो दिनै खामानि गैया खामानि बरना लादों नालाय नाथाय नैबे बैसोआव दा सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा गावनि मुंखौ गुबुन लानानै मेम'रेन्डाम होनायाथ' बे आसरित बिथाङा माने खेब्रै एमपि जानाय मानसि एबसुनि आफादगिरि जालांनाय मानसि एसेबां सिनियर लिडारा दिनै गुबुन मुं लानानै मेम'रेन्डाम होनो गोनां जादों बेवहायनो बुजायदों कि बिथाङा गावनि सायाव कनफिडेन्स गैया जि खामानिखौ मावदों बेखौ बिथाङा कनफिडेन्स गैया दा नैबे समाव बारा गन्दगल खालामनाङा बा बेबायदि माने मानसिफोरखौ मिसलिड खालामनाङा बिएससि जाबाय बिटिसि जाबाय दा बिटिआर जाबाय जाथिया जौगालांगासिनो दङ मोनसे डाइरेक्सनाव थांगासिनो दङ दा बेखौ जोङो सानै हयै गावनि हारिनि जौगानो थाखाय खामानि मावदों बिथांनि बिएसए एकर्डआव बेबायदि जेबो गोहो गैयामोन नाथाय जोङो रावबो बेबायदि मेम'रेन्डाम लिरनानै बुङाखैमोन कि जोंनो बेखौ माने ओरै खालामनांगौ अट'मेटिकेलि आन्दलना जाबोदोंमोन दा दिनैनि समाव बिटिआरआव जिखिनि मोजां माने माखासे मोन्थायफोर दङ बेखौ इमप्लिमेन्ट जाग्रोनो हो बेनि उनाव मोजां जायाबा बिथाङा बुंबानो जाबाय कख्लाबारि बियाबाव नोंथांखौ मोसौ बोराय बायदि फेजेनगोन होननानै बिपिएफ दोलोनिफ्राय मस्ट वेलकाम मोसौ बोराय बायदि फोजेनो ना मोसौ गोरलै बायदि फोजेनो आंहा बेजों बुंनांगौ खोथा गैया आङो वेलकाम खालामो डेम'क्रेसियावथ' जेननाय देरहाना थाखायो दा बिथांमोननि थाखाय देरहानांगौआ एकदम जेरैखि जाया जिउ थैस' थांस'नि बाथ्रा आंनि थाखाय बेबायदि नङा आङो हारिनि सिबिनो फैदों हारिनि खामानि मावनो फैदों ओनसोलनि खामानि मावनो फैदों आं मावगोन आब' अनजालि दैमारिया बुंदों कमिसन दानाया भुल जादों होननानै बे बिथिङाव बिनि सायाव आं जेबो बुंनो सानाखै कमिसन दानाया भुल जादों गोरोन्थि जादों मोजां जादों बिनि सायाव आब' अनजलिया डेम'क्रेटिक हिसाबै बेहा कमेन्ट खालामनांगौ दङ खिन्थु जों जायफोर सुक्ति खालामग्रा आरो बे सुक्ति खालामग्राफ्रा नुदों कि बेनो मोनसे मोजां लामा जोंनि जेंनाफोरखौ फोजोबनायनि नंखायनो कमिसनखौ दादों आरो कमिसना खामानि मावनायनि उनाव गासैबो थिग जागोन जोंहा बिसास दङ थेंक इउ